खुलुमबाय हाथायाव मोनफैबाय जों दायो एखौ टाटा होननोसै आरोना बाय बाय आं थांनोसै दे होमबा चलो ओइ नै गारिया आइदे बाय दे बाय बाय इलाय इ नङा होमबा चलो आइदे बेलेग गारियाव फैबाय जों दा आले भिडिअ কৰি আছে Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायाव बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो गलामाखायावहाय थांगासिनो बेयावहाय फुटबल बिदिनो टुर्नामेन्ट दंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय आंखौ इनभाइट खालामनायलाय आं बेयावहाय एटेन्ड जानो थांगासिनो आरो आंजों लोगोसे नै बिसोरबो दंफायो हा गारि नालाय कियो कियो नालाय ইবে সিধে কি গাড়ি না যায় পাহাড়ি যাবি এইটো এটা দে এইটো রাস্তা যে আছে হ্যাঁ এনেও কো করে বলো যাই যাও না সো नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लामाया बेबायदि आरोना थांनो हानाय नंला जोङो जाबाय नुवारिम सागे नै मा जाखोसै जाबा नुवारिम ना दादा Orizam. Noru itu kita rasta di Jawa Lagu. Macing pray pulang ke lejeng lah. Rasta kan nggak bos? Lazmu. Ependi belum? Itu ya tadi. Moजां मोनो blue color film. गामिनि एसे फिसा नालाय बारा मानसि गैया आरो एबाराव लामायानो जि गाज्रि फैनायावनो मानसिमा गिदिंना फैनानैनो लेट जाबाय आरोना जोङो एसे Harus segera tap. Nah, bijing saya nggak salah. Hai nama. Sudah nama lah. Mijing. Madi benda. Mwjang. Kurang mendengar lagi. सानखौ आङो साबायखर बावनो सानो मानोना बायमोन मोनसे मोजां जोंनि युथफोरनि थाखाय स्कप होदों जोलुर जिहेतु टुर्नामेन्ट जाया होनानै इनकारेजमेन्ट मोनगोन आरोना जोंनि युथफोरा जायहा इन्टारेस्टेड फुटबलावहाय आं बिराद मोजां मोनदों स' साबायखर सारगोन আমাৰ মাজত উপস্থিত হোৱা আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি এক্স ৱৰ্কিং প্ৰেচিডেণ্ট মাইনৰিটি চেলৰ সন্মানীয় মমৰা চালি ডাঙৰীয়া তেখেতক ঘণ্টা সময় থিয় দি নিজৰ চিনাকি ল'ব কাৰণে মন Football are very interested.
Udalguri. Polisi Rau. উপস্থিত আছে তেখেত ভ্ৰমণ বগলাৰী মহাশয় তেখেত আমাৰ চেন্ট্ৰেল ভাইচ প্ৰেচিডেণ্ট তেখেতক চিনাকি দিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ आंनिफ्रायथ' बेनो जे गोबां दानि जुगावबो गोबां माने जोलुर गेलेनानैबो गोबां साक्सेसफुल जानाय मानसिफोर दंखायो जोंनि बर'नि गेजेरावबो साफा सानै दाथ' नुनो मोनबायानो सिगाङावथ' गुबुन हारिनि नुयोमोन नालाय मोजां मोनो बेफोरबायदि आरो जायहा गेलेनायाव इन्टारेस्टेड बिथांमोना बिराद मोजां मोनसे खाबु आरो दानि दिनावहाय गोबां साक्सेसफुल जानायखौ नुनानै एज ए प्रफेसन आरो जोंनि बर'नि गेजेरावबो साक्सेसफुल जानाय हिसाबै प्रफेसनखौ मोजाङै लाजायो आरो जोलुर गेलेनायावबो दा नोंथांखौहाय गोबां लाइमोनफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबांफ्रा मिथियो बेनि अनगायै आउट अफ इन्टारनेल स्टेट कान्ट्रिबो मिथियो नोंथाङा बे दानि लाइमोनफोरखौ स्मार्ट इउटुबार माबायदि जानो माबायदि फोरमायहरनो सानो इउटुबाथ' एक्चुलि दा फेसबुक जेरै इन्सटाग्राम फेसबुक बेफोरबायदिनो जालांबाय जाय गोसो बिथांमोनानो माने गावनि पार्सनेल एकाउन्ट खेवनानै माने गावनि एक्टिभिटिसफोरखौ बा मा होनो एज ए ब्लगार बा जिखुनु गावहा जेरावहाय टेलेन्ट दङ बेखौहाय माने दिन्थिनो हायो बिराद माने इजिलि दानाथ' माने इउटुबा ओरैबायदि मोजां मोनसे प्लेटफर्म जेरावहाय माने सोरनिबा प्रडाक्सन बा सोरनिबा गिदिर मानसिनि गावनो जुदि गोसो जानानै इन्ट्रेस्ट दङबा गावनि टेलेन्टखौ माने एक्सप्रेस खालामनो हायो दिन्थिनो हायो आरो बे मोनसे बिराद मोजां लामा आं बिराद मोजां मोनो आरो इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय बे जोलुर बादायनायखौ होदों बे समावहाय इउपिपिएलसिम माबाफोर बुंनो गोनां दङ आंथ' दा पलिटिक्सनि खोथाखौ आं दिनैसिम बुंफेराखै आरो दिनैसिम आंना नलेजबो गैया स' बेनि थाखायनो आं पलिटिक्सनि बागै बुंनो हाथ'वा थेवबो माने बिथांमोना जे जोलुर गेलेनानै लाइमोनफोरनि मोनसे इनकारेजमेन्ट होदों आरो बिथांमोननि जिउ दानायनि राहा आरो सोलेरखौ थाजिमहै गोग्गो लाखिनायनि मोनसे राहा होदों बेनि सायाव दहायनो बुंखांखाबाय आङो जोलुर गेलेनानैबो जों जोंनि लाइक जायहा इन्ट्रेस्ट दङ फुटबल बा जोलुर गेलेनायावहाय स' बिथांमोना गावनि लाइफखौ बा केरियारखौ मोजाङै दाना लानो हायो स' बेयावहाय बेबायदि स्कप होनायखौ आं बिराद मोजां मोनदों इउपिपिएल सरकारानो जोंना दा माने स्कपखौ होदों जिहेतु आं मिथिनानै मोनबाय स' आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो इयुनावबो बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय बेफोरबायदि स्कप होगोन होननानै आसा खालामो आरो गोदान खुलिहांदों সময় খুব কম পরিসংখ্যান প্রয়াস অবিরাম চলি আছে जिहेतु ज' लोगो मोनलायबाय नोंथांमोना बिरबाय ब्लग्सखौहाय साबस्क्राइब खालामना दाबाव आरो लाइक कमेन्ट शेयार बेखौथ' खालामखायानोसै ना स' नोंथांमोनाबो दसे फुटबलखौ नायदो आरो जारौमोननि मोसानायखौहाय नायदो आरो Udalguri pas dunia pas थेंक इउ दिनैनि बे भिडिअआवहाय नैबे आगै निगासखौहाय आं साबायखर बावहरो आरोना आगैया बिराद हेल्प खालामदों आंखौ ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौहाय निगास नार्जारिखौ खेबसे भिजिट खालामना नायबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मा नाम होनदोंलै नङा ओरैनो लेंनाया बुं लावदुम सोर दोननाय नों नामखौलाय लावदुम ओरैनो नामा मा नाम मोनलाय मोजां खिथादो मोजां नामखौ रोदोमखां बाग्लारि स' गाइस आं नोंथांमोननियावहाय निमाहा बियो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आङो फार्स्ट टु लास्ट गेमखौहाय दिन्थिनो हायासै नै जोंना जोबनाय लामायाव फैबाय जोबखांनानै जाय बिथांमोना
जाय बिथांमोननि हानजाया देरहाबाय बिथांमोनखौ आंनिफ्राय कंग्रेचुलेसन्स ओमफ्राय जाय बिथांमोना जेनबाय आगैमोनसो जाखागोन खोमा आंनिफ्राय उन्दैसिन गोजासो खोमा स' आगैमोना दुखु जानो नाङा आरोना जिउआव गोबां सम दङ मोजाङै स्कपबो मोनगोन आरो लोगोसे हार्डवर्क खालामोबा निस्सय नोंथांमोना आगैमोना साक्सेसफुल जागोन आरोना फिउचारावहाय स' आंनिफ्राय बेस्ट उइसेस बावहरनाय थाबाय आरो दुखु जानो नाङा आरोना जास्ट बेथ' स्टार्टिंसो नालाय आरो गोबां दंबावो हार्डवर्क खालामनो गोनां ओमफ्राय नैबे बेस्ट प्लेयार मोननाय बा जायफोरा विनार जाबाय बिथांमोननो माबा होबाय थादोंमोन आरोना बान्था रानगासिनोमोन ओमफ्राय बेथिं आरो जोंना जि गरममोन नालाय गाइस बिराद खस्थ'यैबाबो आगैमोना गेलेनानै देरहाबाय जायहा लाक दंमोन दिनैयो ओमफ्राय जाय देरहायासै आं दहायनो खिथाखांखाबाय ओमफ्राय बे मोनसे मा होनो मोजां स्कप होदों आरोना जाय बिथांमोना अर्गेनाइज खालामदों ओमफ्राय बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो जाहाथे दाल' नङा फिउचारावबो बेफोरबायदि टुर्नामेन्टफोरखौ होनानैहाय जोंनि इयुथफोरनि थाखाय मोजां स्कप लाबोयो आं बेखौनो आसा खालामो आरो लोगोसे नै जोंना बिथिं फट' सेक्सन स्टार्ट जाबाय आगैमोनखौ लोगो मोननानै आं बयखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो लोगोसे सारमोनखौबो आं साबायखर बावहरो जाय बिथांमोना आंखौ इनभाइट खालामदों आरो लोगोसे रिमाल आरो मुलुग बिथांमोनखौबो आं लोगो मोनना बिराद मोजां मोनबाय स' साबायखर बयनिसिमबो नै जों दायो बयबो फट' लागासिनो आरो आरामसे Agiu. Umay mabado latigla. खेबना हैनो जा Kira. Guys, फैनायावनो मोनालाय लांबाय मा होनबावनो मोनाबाय Guys, नै न'आव मोनफैबाय आं सना ओइ सना बा सासे मोनफैना दंफैयो नामा बाबा फैदो फै सना खेबसे बामनो थांनानै साफा दुगैनानैहाय देलायनानै आरामसे थाबाय मेकआप फोनाखै आरोना जास्ट मयस्चाराइजार क्रिम बेफोरखौ फोनदो ओमफ्राय लिपस्टिक फोनदो आरो उलालाला हांसो बेदरजों आलुजों हांसो बेदरजों आलु